हालेवजेनबाय नै हालेवजेनबाय। हाइजें गायगोन आरोखि ना इयाव हाइजें, हाइजें गायगोन आङो इयावहाय। गाबोन हासार लाबोगोन, बरियाल' गायगोन आरोखि ना इयावहाय। नै नायनो हागोन, गयफ्रा ओरै फिसा फिसाल'। इयाव थालिरना नै गोबां थैबाय। बेयावबो थालिरना राबाय माथो, लांनांसिगोनलै जानो। बेयावनिबो राबाय मोनसे। नै मुस मुसल' हालेवखाबायलै जोङो ब्र'आ। आयु, बरियाल' हालेवबाय नै, बरियालै नै। ओरैबायदि जाबोर जाथोर दंखायोमोन आरोखि ना। होबाय हालेवनाया नै, बिराद मोजां हालेवो आरोखि ना जोंनि बे फंबाया। हाग्राखौ नायसै, नाखांलाबायना दोनहरना होबाय बेस्रा। नै बेफोरखौ नाखांना दोनबाय, माने दंफां हानानै बेयाव एसे मैला गिदिर गिदिरबो दंमोन। नै बेफोरखौ सावना होलाबो ओरै बायो नालाय, उफाय गैया। नै बेफोरखौ बानायना होजोब्बाय आरोखि ना। नै मुस मुसल' हालेवबायलै, डाबलल' हालेवखाबाय। साहा लोङो बारा हरनायसै आंनो, साहा लोङो बाराल' हरनायसै आं। एक्सट्रा आंनिफ्राय एक्सट्रा फैसा हरगोन आं बेखौहाय। आंनिनोखा महा आंनिफ्राय एक्सट्रा जाखो? आंनिबो आंनिनोखा, आंनाव हरनांखागोन ना। नै हाइजें गायगोन आरोखि ना, बेयाव हाइजें दामाका जागोन फैसाफ्रा। दाना बे हाइजेंनि फैसा मोनबायथाय, गयाबो देग्लाय खाजोना मोनजाजेनबाय।